आलु परताखौ नोरै हानांगौ बे सिखादाबा मिथिबाय नैबे खाथा खालामसो खाथा खालाम नोरै हाब्रै नोरै नारखाग्रोनांगौ ओमफ्राय हानांगौ मोजां हारसिंनो माबा जाखायो ओमफ्राय ओरै नांगौ ओमफ्राय ओरै लांदो ओरै खालामदो ओरै सुदो ओरै आखिजों हमदों ओरै आखिजों हमफिननांगौ ओमफ्राय फोराननानै ओरै सोमदो नै बाथोन दङ बे बाथोनखौ ओरै होदो नोरै होदो बिदिनो जायो आलु परताखौ नाहाथो ओरै होबावदो नै बेरादखौ ओरै होदो बिराद गोथाव जायो ओरै होदो सोमदो Lah, dari itu apa sih? Setengah war, jadi setengah dulu. Rồi. Bikin janangwo, saya bah, restoran pulau, bikin janangwo, betul kok. Halo kontak kok, cakap.